Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं आरोना दासान्दि ओमफ्रायो दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय नोंसोरनोबो देखायलांबाय थानोसै मा जागोन ओमफ्राय नोंसोरबो नायफैलांबाय थाबानो जाबाय थौदे बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो फैले फोमोननायासो मोजां जायो खोमादां मेंग' सोरजों फैदों नोङो हो सोरजों फैदों बाबाजों साखिनायलाय मायदि गोदै ना हो आं दहाय बेयाव जिरायनांगौनो खावसे जिरायदो आं फैनानै दुगैफैबावाखै आंबो दुगैयाखै दा नांगौबा मोना दुगैगोन गरम खाराखैना दा ना जिरिना गोथाव थाइजौ खाजि जानोसै ना जोंहा ना जोंहानिसो बियो जोंहानि बैनि बिफांनि नों मिथियाखै आं थगायदोंसोबा नोंखौ लाबोदों होनना जोंहाना फिथाइ थायबायथ' बारा मोनाखैनो बियो आं मोनबाथाय नोंखौ लेंहरगोन दे नागिरदों आं नै दुन्दिया दुन्दियानो बारा गैला रानजोब्बाय गोथाव माबा हालदै होगौमोन थाइजौ मा हालदै होखोमोनसै मोनसेयाव ज'दा सानैजों थाइजौ बायदिखौ नुलाना आंनिया माबाया गबायखौ गारदों गोथाव मोनामदों ओमफ्राय थाइजौनो संख्रि नांला संख्रि जाखाबाय खोमा ए जाबाय नांबायना एसे मोजां जाबाय आङो हिनजाव बायदि एथ' नारें जाग्रायानो माखौबा गोखै मोनबाय थाखो जिरनाया गोथाव मोनाखै माबा मा होनो बैसागु नांनाय बायदि मोनगोन ना मोनाखै नोंलाय मोनाखै माथो नांबावबा एसे जाबावगोन आं हाथायाव फैजोबबाय नांनाय बायदि मोनदों नोङो बैसागु नाङाखैमोनथ' एसेबो इन्टारेस्ट गैया आं बैसागुनि सान्दुं गोसाबाथाय बैसागु बायदि मोनथारा आंहा गाबोननिफ्रायनो लागावसै नै माबाया माला फांसना हाथाय सोरबा जोबबायलै थांनायानो जाया आङो थांफेराखै आं खनसे मालाबा थाङो आं बे खुंग्रा हिनजाव मोसादों माबा मोननाव मा ए फैसाया दङ होमबालाय हरदो बाल बेखौ दाहार होलां माथो देखायलाबायदों एम्बु बेदर लाबोदोब्रा एम्बु लाबोदोब्रा दाख्लै बेसे बुरजा जादों जेलामोना खोन्थायल' नोङो ना गावहैनायाव मोनबोनाया न'रै गिदिर गिदिरमोन माबा न'आव थांबा लाबोब्रा नङाबा लाबोदै आं बायगोन सोर लाबोखा जाखायो आङो अखा हाबाय मोना जाहैबाय नों थांगौमानि हागोन फैयो नों थांगौमानि थाहैगौमानि हागोन खोमा
एम्बु ओइ अखा हाबानो नागिरोथ' एम्बुखौ आबे बायाव बिहरबानो होफैयो होमबा दलाफारानिफ्राय बिदिनो दलाफारानिफ्राय मोननो खोमाहाय 50 थाखा सेरसेयाव नै 250 थाखानि मोनगोन जाहै दाख्लैनो ओइ बार बायनानै जाखो जोङो हा जानो नै जानोबा Minggu. जानोबा नै थाइजौआ मा नै गोखैथारहाय जानो हाखाया Sungguh sih meningkat kasihnya. ओइ बोरै बोरै खालामदो नोंसिनाव Sungguh tadi saya udah men. सोमोर हमदों बेखौनो बिदि नङाहाय बेलेग आं दाख्लै लाबोनाया माथो जि मोजां मोदोमलायनाय गोदै आरामनो बेखौ बारखौ ओंखाम ओइ Kadang. बे एसे गोमोनसिन खोमा ओंखामसो मोननांगौमोन ओंखायनो बिदि दहाय नुवाखै नोङो हो थाइजौसो बोरमा थाइजौसो Misalnya aja. दहाय नुवाखै नों मोनजितखौ Misalnya satu bisa. अबेनो माने मैथ्रु जाखो मैथ्रु बिगाल जायो थाइजौसो आं दाख्लै लेंबोआखैमोन नोंखौ थाइजौ जानो फै होननानै